जतना दुपुर काहाम जों 40 साब्रम एसेम्बलि हयते बैष्णुपुर बिसियाव खबजाक जों बैष्णुपुर हातियाव कायसा कतर बाजार रेलि खालायनाय दङ जों नायो जों केबने एगेन्सया जों नायो पिसफुली जों नायो जोंनि जे डिमान्ड ओ डिमान्ड कोनो संविधाननि बिरुद्धिया ओ डिमान्ड कोनो जातिनि बिरुद्धिया ओ डिमान्ड कोनो धर्मनि बिरुद्धिया जों शान्ति सम्प्रीति खालाय जों ओ डिमान्डना जे सापर्ट खालायनाय जे पार्टी सापर्ट खालायनाय जों बबायनो जों एलायन संनाय सकसेकाराव जों नायो जों बातायनाय जों जेख्लायफोर जितेनाय 2023 नि जे वन लास्ट फाइट जिनि जे थिनां जत पलिटिशियन बीजेपी अंथक सीपीएम अंथक कांग्रेस अंथक जत पलिटिशियन वानसुगो नेक्स्ट इलेक्शन नि बाय किंतु जिनि जे महाराजा जिनि जे बुबागारा ब वानसुगो नेक्स्ट जेनारेशन नि बाय टिप्रा सारावनो बेरेखलाय माथांथाय जों बेरेखलाय तरक खलाय कमाय थाका 70-75 बছর ধরে जों अबनो नायै जिनि बुबागारा चाया नंया कारे जिनि बुबागारा जे बनि लाइफस्टाइल जे बनि जत किछु याकारे बजे फाइट माने जों जत आं टिप्रा सारावनो कयना मसो इ वन लास्ट फाइट जों बेसिया इ वन लास्ट फाइट जा आरो 26-27 दिन अबनो जों थानजाख्लाय माफुनुगलायनाय आं जत ताखुक बखुगरावनो आं जतनो कयना मसोबो प्लिज नरक इ वाइसानि बाय 2023 लास्ट फाइननि बाय जतनो थानजाख्लाय एकलगे फाइलासिदि जों पार्टी ता हंलायग्रादि बे 26-27 दिननि बाय आं जतनो कबक जागो थानजो फाइलादि जों बातायलायनाय जों खुनुगलायनाय जिनि जे अस्तित्व बेरेखलाय रखा खालायनाय अबनो जों खुनुगलायनाय हामबाय असंनो साय आनि करंनाय रमत इबो ब एसेम्बलियाव क्लाय इबो 40 एसेम्बलिनि बैष्णुपुर बिसियाव खबजा दिनै बैष्णुपुर हातिया जों रेलि खालायनाय हामबाय इरो तिरि तो प्रोग्राम तो ini bazar ini bazar ini kami tadi rumah जाते 40 Tipra साउंखौ अभियाननि उंखौ जेनि मुंखौ दिनै जानि बिधानसभा मुं साग्लायनाय अमनाजों बिसि बुध जितेरानाय बाय जों रेलिया फटा एसेसै